Good morning everyone, लोगोफोर. Happy New Year! बयनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय थाबाय लोगोफोर. दिनै जानुवारि 2023 मायथाइनि 1 तारिख नालाय बेखायनो लोगोफोर जोङो बयबो फेमिलि पिकनिक थांनो ओंखारदों आरोना. जोङो मायाव थांगोन आरो माहाय जागोन नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम. आरो 2022 मायथाइयाव सोरनिबा थाखाय मोजांबो जादों सोरनिबा थाखाय गाज्रिबो जादों. बेफोरखौ सानाब्लानो जोङो खदाय अराय सम 2023 आव पजिटिभ साननानै जोङो मोजाङै मोजां बारग'लांगोनखौ जोङो बयबो आसा थाबाय. आरो बेबायदिनो गाज्रिखौ सानाब्लानो जोङो मोजाङै मोजां साननानै जोङो खामानिखौ मावलांबाय थानांसिगोन आरोना लोगोफोर. बेफोरखौ गाज्रिखौ थांनायखौथ' आरो मोनफिना, बेखायनो बेफोर गाज्रि समफोरखौ गोसोखाङालाबानो अराय सम मोजांखौ साननानै जोङो 2023 मायथाइखौ मोजाङै बारग'लांगोनखौ बयबो आसा थाबाय. बिदिब्लाथ' दे लोगोफोर, जोंजों लोगोसे माहाय पिकनिक थांगोन भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो मिन्थिगोन आरोना बिदि लोगोफोर. बिनिफ्राय आङो भइस अभार होनो गोनां जाबाय मानोना गारियाव गान दामदों नालाय, बेखायनो बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम. आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम. आंना चेनेलानो साबस्क्राइबबो बाराया भिउसबो बाराया, बेखायनो बनायनो बायो आरोना. आरो आंना केमेरा क्वालिटियाबो मोजां नङा नालाय, बेखायनो रावबो मोजांबो मोनाखै नायनो. थेवबाबो जि एसे माने जेराव थाङो बेखौनो बनायनोसै उनाव नायनो थाखाय, मेम'रिनि थाखाय आरोना, उनाव नायफिननो थाखाय. बेखायनो बनायनाय जाबाय आरोना लोगोफोर, एसे सापर्ट खालामदो आरोना. बिदिब्ला थौदो लोगोफोर, आंजों लोगोसे माहाय थाङो. लोगोफोर जोङो दायो पिकनिक प्लेसआव आरोना. बेयो सैज'सा मुंनि आरोना मोनसे पिकनिक प्लेस आरोना. बेयो आसाम आरो अरुणाचल बर्डार गोलैयो आरोना बेखिनियावहाय. बेनिफ्राय बेयाव बहुत मानसि जायो आरोना. खाथि खालाफोरनियाथ' मिन्थिखागौ. जोंनि माने आङो फार्स्ट टाइम आरोना, खाथि जायो होमबाबो देग्लायसो फार्स्ट टाइम फैदों आङो. ओमफ्राय बेखायनो एक्साइटेड आरोना, खनसेबो नुवाखै नालाय.
नोंसोरबो आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअनि गेजेरजों। दिनै 1 तारिख नालाय बुहुत मानसि जायो आरोना। बेनिफ्राय बेवहाय माबा फुजाबो जादों आरोना। आरो इथिं एसे मेलाबो जादों खाथियावहाय। नायलांबाय थादो, भिडिअनि गेजेरजों नुलांगोन। जायफोरा फैनाय बिसोरथ' मिथिखागौ बेसे मोजां जायगाया। बेनिफ्राय आङो जायफोरा गोजाननि बेखौ भिडिअनि गेजेरजों एसे नायलांदो आरो। ओरैबायदि मानसि माने दिनै 1 तारिख नालाय गारि दोननोनो जायगा गैया। आरो जोंना फैनायाबो 11:30 12:00 बाजिबाय नालाय देरि जाबाय। बेखायनो एसे माने भिर बांद्राय जाबाय आरो। एसे फुङावनो फैनांगौ बेखायनो। ओरैबायदि मानसि जाखादों माने लोगोफोर, एकदम माने मोनफैनाय लोगो लोगो आरो बेसे इन्ट्रेस्ट मोनदों आरोना। एकदम सोरबाबा मोसागासिनो, सोरबाबा संगासिनो, ओरैबायदि मोजां नांदों माने फैनानैहाय। दिनै 1 तारिखनि एसे मोसानोसै आरोना लोगोफोर, इन्जय खालामनोसै एसे। बुरैबाबो इन्जय खालामनांगौ न', बैसोजों खोथा गैया। खदाय मानसिया इन्ट्रेस्ट थानांगौ आरोना। मानसिनि जिउ दिनै दं गाबोन गैया। बेखायनो जि समाव जि आरोना लोगोफोर, बेफोरखौ दुखु सुखुखौ बाद दोनथ'नानै जि समाव जि रंजानाय समाव रंजानांगौ। आरो दायो रंजानो फैदो नालाय बेखायनो दिनै एसे मोसानोसै रंजानोसै आरोना। आरो फंबाय बिनानावफोर मोननिसिम आंनि मोनसे गुरै खावलायनाय आरोना, जानला मानला जुमाय लोंनानै ससियेल मिडियायाव हगारलाबायनाङा आरोना, गाज्रि नुयो। बेखायनो एसे बिमा बिफानि खोथाखौ साननानै जोंनि जाखांफुनाय फंबाय बिनानावमोना जाहाथे ससियेल मिडियायाव जानाय लोंनाय, निसा जानाय लोंनायफोरखौ ससियेल मिडियायाव दा हगार भिडिअ खालामनानै। आंनिफ्राय बेनो गुरै खावलायनाय थाबाय आरोना। बिदिबा नायलांदो लोगोफोर। दायो जोङो सफैबाय आरोना, जायगायानो गैया आरोना जा संनो थाखायहाय। एकदम लास्टआवहाय थांनांसिगोन आरोना जोङो दायो। उफाय गैया, जोङो लास्ट फैबाय नालाय बेखायनो गारि दोननोनो जायगा गैया माने।
Hi, bolo. Hi. Happy New Year. Happy New Year. मानसिफोर बायदि आलदा मानसि जोंनि दामबार लानानै फैदों आरोना आसाम फेमिलि जोंनो पिकनिकखौ जोंहा बेवाइफोरासो होदों आरोना माने इसोर गासै खामानि मावग्राफोरखौ जाहोदों बेखायनो बेवहाय गासै जों खालि जानो लुबैदों आरोना जोंनिया संग्रा मानसिफोर दंखायो नालाय बेखायनो जोङो एसे दैयाव एसे बेरायहैनोसै आरोना ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर दैया ओरैबायदि आरो मैदेरखि दंसै लोगोफोर मैदेर फैसै सागै हाजो जायगा नालाय ओमफ्राय दैया ओरैबायदि थान्दा ना लोगोफोर एकदम हाबनाय लोगो लोगो गोजांदो आरो अन्थाइया माने बेवहाय एक्चुअलि पिकनिक जानो फैग्राफोरा बहुत गाज्रि आरोना माने दैयावहाय जुमाय लोंनानै बथलारि गारना दोनदों नालाय ओंखायनो एसे भय थायो आरोना बथलारि थाबाथाय आथिङाव बौजानो थाखाय गिनो गोनां आरोना आथिं नुदोंना लोगोफोर सेंग्राफ्रा एकदम दैयाव जिरायनानै आथिं लोंगासिनो आरोना बेफोरनो गाज्रि आरोना जोंनि मानसिफोरनो माने जायगाखौ मिथिंगानि समायनाखौ गाज्रि खालामनाया बेनो आरोना खिन्थु बेफोरबायदि दा खालाम पिकनिक जानो थांबाबो बथल आरि गारनो नाङा गाज्रि गारनो नाङा आरोना लेथ्रा गारनो नाङा मानोना बयबो गथ' गथाय लाना थांनाय जायो नालाय बेखायनो जायगाखौ क्लिन लाखिनांगौ आरोना आरो एसे फट' लाबाय लोगोफोर हिन्जाव मानसिफोरनियाथ' आरो फट' लानाय एसे रिल बानायनाय आरोना बयबो आजिखालि बयबो माने फट' लानो लुबैयो रिल खालामनो लुबैयो गाज्रि दामोन आरोना लोगोफोर बयबो ओमफ्राय दायो एसे मोसानोसै
नै गोदान बोसोरनि आंहा बेवाइफोरजोंनो मोसाबाय आरोना लोगोफोर जेबो नङा न' मोसानायावलाय आरो ओमफ्राय जोंहा मिस्टाराबो आरो फिसाला बिमायं जे मोसाखाबाय आरोना बयबो फिसालायाबो एकदम फुरथियावनो थानो हायासै बिमायं आरो बिफाखौ आंखौ मोसानाय नायनानै एकदम गासैखौबो मोसानाय नायनानै जे मोसाखाबाय जोंहा फिसालाया एकदम मोजां नांबाय आरोना लोगोफोर आरो सोर सोर इन्जय खालामखो गोदान बोसोराव कमेन्टआव खिन्थाहर आरो बयो माहाय माहाय थांखो लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आङो भिडिअखौ आरो माने गानखौ इमान गोलाव होनो हाया नालाय बेखायनो भइस ओभार होनो गोनां जाबाय आरोना गानखौ नायलांदो बेबायदिनो लोगोफोर पिकनिकनि जकार पिकनिक जानायनि जकार Nana piknik apa nak mandi bunda? Hah? Kita lain mandi bunda? Mas laga? Bunga? Bunga? Happy New Year लोगोफोर जाम्बालै ना ओंखाम जानोसै लोगोफोर दायो दाउ बेदरजों जाखांबाय जाखांनानैहाय दायो एसे नायनोसै बेनिफ्राय थांनोसै आरोना लोगोफोर बेनिफ्राय बै खाथियावनो एसे माने मेला जादों आरोना फिसालाखौ एसे बैया जोंना जाखांजोब्बाय आरोना गासैबो लोगोफोर दायो थांनो रेडि जाजोब्बाय नङाबा पुलिसफ्रा दायो जोंखौ होसोगोन नङाबा थाब थाङाबा लोगोफोर थांनो ओंखारबाय दायो जोङो मोनालायबाय नै सान हाबनोसै जोबोर समायनासो जासिनबाय सान हाबनो जाबाय नालाय सानसेट एकदम मोजां नुदों आरोना दासो ओमफ्राय बयबो लाइन लाइन थांगासिनो पुलिसफोरा ओइथिंनिफ्राय थांनो माने दिखांबोगासिनो आरोना लोगोफोर नै थांगासिनो दायो आङो नायलांबाय थादो लोगोफोर जोबजासिम थांनोसै लोगोफोर जोङो जाखांबाय दायो टाइमा खैथा जाखोथाय र' नायनि आङो कितना हो गया टाइम
आङो अन्नानै प्लिज आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामदो बयबो आंना साबस्क्राइबानो बाराया लोगोफोर मानोथाय रावबो नायासागै नायदो आरोना आंनिखौबो अन्नानै बयबो गाज्रिबाबो आंना महराबो गैया नालाय बेखायनो रावबो नाया लोगोफोर अन्नानै नायदो बयबो सापर्ट खालामलायदो Ay, yan na mela जादों नालाय मेला लायनोसै जों नामा मा नांगौ Por idioma.